मानसिफ्रा रायबाय थायो, बुंबाय थायो, होखारबाय थायोबा आंलाय मा खालामनो, उपाय गैयाना। बे गथ' उन्दै उन्दै राजकुमार ठाकुर लिरदों। मा मानसि इयो? बिहारि। बिहारि, बिहारिजों हाबा जादों नोङो? औ, बिहारि हाबा जादों। खै बोसोर जाखो नों हाबा जानाया? बिनि गथ'आ 8 बोसोर जाबाय, नै 2 बोसोर जानोसै। ओमफ्राय दा होखारबाय थायो, रायबाय थायो, रिन्दि सिन्दि होनना रायबाय थायो। आं सोरजों रिन्दि खालामखो? मालाय गुबुन हारिनि हौवाफोरजों। 8 बोसोर जाबाय नोङो बे बिहारि हौवाजों हाबा जानाया? 7 बोसोर। 7 बोसोर। नङा, 10 बोसोरानो जानोसै। बे गथ'आनो 8 बोसोर जाबायबा 10 बोसोरानो हमना ला बिहाय दा। नों बबेनि मानसिया? आङो रुपहि गोजानि। मारै लोगो मोनलायनाय नोंलाय? मबाइलाव। मबाइलाव लोगो मोनलायनानै बिदि हाबा जादोंमोन? हाबा जानो माने हाबा जादो। ओमफ्राय? ओमफ्राय बेनो आरो दा गथ' गथाय दङ ना, आं जुदि आं थैना थाङोबा गथ'फोरखौ सोर नायगोन? ओमफ्राय नों हाबा जा दा नोंखौ नांला न'? इयो बुंबाय थायो, आंनिफ्राय ओंखारलां, होखारलां, होखारगोन आं नोंखौ, बे न'आव थानो नाङा, नोंखौ बुथारगोन आं होनना बुंबाय थायो। बेयाव सेखा गिदिर बिसिनि दङ, आंखौ हाथाइ ख्रे ख्रे एरनानै एकदम माबा दाननो होसोबाय थाबाय न' सिङावनो। ओमफ्राय आं गथ'नि थाखाय आङो गथ'खौ लानानै ओरै थानानै आङो थाबाय आङो। दा नोंनि हिसाबैबो मा खालामनाय बेखौ मा बेखौ दा मोनसे माबा एसे साजा होनांगौ आरो नोंसोरो, बेनो आरो आंना खोथाया। नों माने बिहारि हौवाजों हाबा जादोंमोन दा, ओमफ्राय बिहारि हौवानो नोंखौ नांला? नांला माने नाङाबो होनाखै दिसुन, होखारबायल' थायो, रायबायल' थायो। बुयो? बुनो मैयाबोथ' बुदानो आंखौ। खैबारसो बुखो नोंखौ दिनैसिम? खननै जाबाय एबारजों। बिराद बुयो नामा? मैया एकदम बेसेबा बुखादों, ओमफ्राय दाखालि बुवा, बिदिनो बुवाखै बारा। बुयै बुयै होखारो नामा? न' सिङाव ओमफ्राय ताला मारिना दोनो। मा नाम नोंनि नामा? महिमा देबि। महिमा देबि। महिमा देबि लिरबाय ना आं इसोरनिफ्राय ठाकुर। नङा, सिगां मामोन? महिमा रामसियारिमोन। न'आ बबेमोन देलाय खिथालाय? रुपहि। रुपहि, मा गामि? घरामारा। घरामारानि। नों मबाइलाव इजो लोगो मोनलायनानै गोसोथोलायना हाबा जादोंमोन? अ। बे गथ'आ नोंनि मा नाम बियो? अनुपम ठाकुर। अनुपम ठाकुर। ओमफ्राय फिसाजोआ बोरै बे? अ, किबा। ओमफ्राय दा नोंखौ नांला होनबाय थायो? नाङा होनबाय थायो, होखारबाय थायो आरो दा नाङाबो होनद्रायाखै होनना होखारबायल' थायो। नों दा बबेयाव हाबा जादोंमोन? अबेयाव? हाबा जानाय न'आबो नोंनिया जायगाया? इनिया। अ। नङा, नोङो हाबा जानाया बबेयाव हाबा जानाय? नोंनि दा नाग्रिजुलियाव। नाग्रिजुलियाव हाबा जादोंमोन बिहारि हौवाजों। मा नामलाय हौवानि नामा? राजकुमार ठाकुर। राजकुमार ठाकुर। बिफा नामालाय? हौवानि बिफा नामा? हौवानि ना दिननाथ ठाकुर। दिनेन्द्र ठाकुर। आरो जायगानि नामालाय, गामिनि नामा? इनि नामा? अ। इनि नामा नाग्रिजुलि खाथेरबारि। नङा, नों जेराव थायो? भावरागुरि। हावरागुरियाव थायो नोङो? भावरागुरियाव। हावरागुरियाव मा मावो हौवाया? खानाय हायो। खानाय हायो। खानाय बिफाया? सिनो। बिहावसा? खानाय हायो। बे गथ'आ नोंनि? अ। खै बोसोर जाखो इयो? 7, 7.5 बोसोर जाबाय। मा नाम? मानसि कुमार। दा ओमफ्राय नों मा लुबैयो दा? नोंखौथ' बुबाय थायो हौवाया बे। आंखौ बुबाय थायो माने। राजकुमार ठाकुरा। राजकुमारखौ साजा होनांगौ आरो एसे। नों पुलिसाव थांदोंमोन नामा? आं थांदोंमोन, ओमफ्राय पुलिस माबा अफिसारा गैया, बहा थांदों टाइम, बहा थांदों डिउटियाव। नोंखौथ' सिगाङै बेलेग हौवाजों हाबा जानाङा जाना बर'फोरा एबसुफोरा बुंबाय थायोमोन, नों बुंदोंमोन, ओमफ्राय आं बुजियासै। खारखुमाना हाबा जादोंमोन ना? खारखुमानाय माने सिदा सिदि घराव लांदोंमोन आरो आं न'आव जोंहा मिटिं जादोंमोन, मिटिं जानायाव ओमफ्राय लाना फैदों आरो आबसु अफिसनिबो मानसि थांदोंमोन, ओमफ्राय खिन्थु इसोरो बुंदोंमोन आरो थांनाङा बिजों होननानै, खिन्थु आं बुजियासै। बेयावनोथ' गाब्र'योना। बर' हौवाफोरा मोनामोन न बस्था बस्था। आं बेखौथ' मिथियाना दा बेखौ। बे बिहारिफोरा मोदोमोमोन, दालाय मा जाखो? बेखौ बुजि मोनैयावनो थां बिदि जादों। दा नों थांथ' साननैसो बुजाबाय थाथ', दा सोलाबथ' जेरखमनो, मिथिबाय? आं जुदि थैना थाङोबाथाय। होमबा नों मानो बै खमा मानो सानदिया बै खमा? आं बिदि सानासै ना दा। बै खमाव बादा होबा मानो हाबा जादिया, हाबा जानायखौ गारदिया नोङो? आं सिगाङावबो आं बिदि जादोंमोन, ओमफ्राय खिन्थु जोंहाबो आं बिदि बर' मानसिजों हाबा जानो आं थांदोंमोन दै, आं मिसा खोथा बुङा, खिन्थु बे हौवायाबो हाबा जाखानायसोमोन, आं मालाय न'आव सानसे समाव रुवाथि थायोमोन। बेबो बिहारिसोमोन नामा? बर'आनोमोन। उनाव होखारदो? होखाराखै, आं निजे फैदों। ओमफ्राय बिहारिखौ मोजांसिन साबसिन मोनबाय नोङो? आं बिदि मोनाखै, खिन्थु आं बिराद खस्थ'नि थाखाय थांदोंमोन। मिथि नायलाय, खस्थ'नि थाखाय नों संसार जाबा खस्थ' जाखायोब्रा नोंसोरो। जानायाथ' जेरै जायो, होमबाबो आं बुजियासै। दा होमबा बांसिन खस्थ'आ मायाव मोनगोन? नों बिहारिजों हाबा जानासो मोनदों। नानि सेन बेलायल'सै मा सेन सेन। साननैसो बुजाबाय थाथ', जों दा जेबो बुंनो हाया, जोंहा बहुद खामानि भेजाल दङ जों। आं बिदि बुजाबाय। मालाय हौवाफोरजों जों थांबाय थानायफोरखौ एमान जों सयज' हाला दा। नैबे। बर'फोर जुदि थांनायमोनबा मा नाममोनलाय? हा? मा नाममोनलाय? महिमा। महिमा रामसारिमोन, दा ठाकुर जाबाय, डिबि लिरबो। दा डिबि लिरो आरो। नैबे बिथाङा नाग्रिजुलियाव सासे बियारि हौवाजों हाबा जादोंमोन। बिथांखौ दा हौवाया बुबाय थायो, होखारबाय थायो। दा एबसु अफिसाव फैदों बिथाङा बिसार होनो। नाथाय जोङो साननो गोनां जादों जे मोनसे समाव बिथांखौ हाबा होनाय समाव माने एबसुफोरा बुंखादोंमोन जे बे गुबुन हौवाजों थांनाङा, बे मोजां नङा। खिन्थु बिथाङा मानियाखैमोन। खिन्थु दिनै फिन एबसु अफिसाव फैनानै बिथाङा बिसार होफैदों जे हौवाया बुबाय थायो बिथांखौ सानफ्रोमबो बुबाय थायो। आरो नैबे गथ' दङ बेहा सानै। दा बेलेग हौवा हिनजाव लाफैनो नागिरदों बै बियारि हौवाया। दा ओरैबायदि माने जाथाय जादों।